खुलुमबाय। मैया आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन खोमसि फोथायनायनि सायाव। अजा दायना, अजा खालामो मानसि बुथारो। जोंनि बर' समाजाव अजा दायनाखौ लानानै गोबां न'खरफोराव बेले बेजे साननाय हनाय सोमजियो। जोङो भिडिअफोरावबो नुनो मोनो। दा बेफोरबायदिनो मैया आंनि बे भिडिअआव बे रुपहिनी जाथायखौ लानानै आङो भिडिअ बानायनायाव कुइसन खालामनायाव माखासे खोमसि फोथायनायनि बागै कमेन्ट फैदो। बे कमेन्टखौ आङो माखासेखौ आङो स्क्रिनशट खालामनानै लादो। बेखौ आङो माखासेखौ फरायनानै होगोन। जोबोर आसरित आरोना खोमसि फोथायनायनि सायाव। नै सोमखोर बसुमतारी, आं फरायनि फार्स्टआवनो। नों बुंनाय रावा सैथो आगै। जोंहानि न' खाथियाव मानसि लोमजानायखौनो जोंनि आफाखौसो दायना बुंबाय। मिथिं बानायनो नागिरदों, जोबोद दुखु मोनो। बिब्दि बर'फोरा आगै, नुदोंना? मिथिं बानायनो नागिरदों, लोमजानायखौनो मिथिं बानायनो नागिरदों। जोंनि बर' समाजाव बेफोरबायदिनो सासपेक्टआव गोबां मानसिखौ बुथारबाय नामा अजा दायना होननानै? नंगौ, अजा दङ, दायनाबो थानो हागौ, गैया होननानै बुङा आङो। बेनिफ्राय जों बेफोरबायदि अजा दायनाखौ जोंनि बर' समाजनिफ्राय जों माबायदि मोजाङाव लाबोनो हागोन? माबायदि जों मोजां खालामनो हागोन? जोङो सोरखौबा दायना खालामनानै, अजा खालामनानै जोङो बुथारनानै मा जागोन दिनैनि दिनाव? सोरखौबा हिंसा खालामनानै दिनैनि दिनाव मा जागोन? जुगा माबायदि जाबोगासिनो दङ, बेयावबो जोङो जोंनि बर' समाजनि गेजेराव अजा दायना, सोरखौबा नायनो हाया, सोरखौबा बेमार खालामदो, बेफोरबायदि खालामनानै बुथारोब्ला मा जागोन? जों अब्ला बेफोरबायदिखौ खालामनानै बुथारमारोब्ला जों बेफोरबायदिखौ माबायदि फोसाबनो हागोन? जोंनि बर' समाजाव गोबां सावरायनो गोनां दं। जोंनि बर' समाजाव आंनिब्लाथ' सानो बेफोरबायदि गिदिर गिदिर मिटिं खालामनानै गामिफोराव बेफोरबायदिनि सायाव बुजायनाया साबसिन खोमा। गामिनि मानसिफोरखौ जमा जमा लानानै, गामिनिया जमा सावरायनानै बेफोरबायदिनि सायाव सावरायलायनाया जोबोर मोजां जागोन खोमा। दा नै माखासे बेरामा डक्टरजोंल' नङा, हाग्रानि मुलिजोंबो हामो, गासिबो मिथिखागौ। दा आथिं आखाइ बायनायफोराथ' डक्टराबो फाहामो। बेखौ सादारन सासे गामिनि गोदोनि मानसि, गोदो माने हाग्रानि लेवा लाथा बिलाइ गन खानानैनो बायदिसिना हाग्रानि बिलाइखौ होनानै खाथाबनानै मास मोननै 45 दिन, मास मोनथामनि गेजेरावबो फाहामग्रा दङ। उन्दै उन्दै गथ'फोरनिखौथ' खाथाबनानै हाग्रानि मुलि देनानै लेवा लाथा फाननानै खाथाबनानैबो फाहामनायखौ जों नुनो मोनो। माखासे बेरामाथ' हाग्रानि मुलिजोंनो हामो। बेनिफ्राय गुजुनाय, गोदोनि मानसिफोरा मिथिगौ। दा जोंनि दिनावथ' जों मिथिला जेबो। गोदोनि मानसिफोरा मिथिगौ। गुजुनाय, मानसिया गुजु गुजु माथो गारमाया गोमालांजोबो, थसेब जालाङो, माने दाउखानि बायदि जालाङो माथोआ। बेनिफ्राय डक्टरनि मुलि जाबाबो हामा। बेफोरबायदि बेरामाबो गोदोनि आबै आबौमोना मिथिगौ। मायबा थालिर दंफांनि मायबा सावलायनानै, थालिर बिगुरनि मायबा सावलायनानै सेबनानै माखोबा हाग्रानि बुस्थुखौ होनानै सेबनानै लोंनायावनो बे गारमा थसेब मोननाया हामो। होमबा जों बेखौ अजा होनगोन? नंगौना नङा? माखासे बेरामा हाग्रानि मुलिजोंनो हामो, जों बेखौ मिथिखाथारगौ गासैबो। बेनिफ्राय जों दा खोमसि फोथायनाय, जोङो सोरबा ब्लेक मेजिक होनना बुङो। सोरबा न'खराव लोमजाबाय थादो, बेराम जाबाय थादो, बेखौ जोङो ब्लेक मेजिक देखायग्राफोरजों नायजाहैबाथ' फाहामनो हागोन ना बेसेबां सैथो बेखौथ' आं बुंनो हाला। नाथाय ब्लेक मेजिक देखायनायफोरा ओरैबायदि नोंखौ मायबा मायबि फैसा गारदावनानै नोंखौ नायनानै नोंनि सिगाङाव ओरैबायदि डेन्जार देखायगोन, नों जिबनाव भाबिनानै मोननाय नङा। फैसाखौ बिथिं गारगोन, फैसाया बिथिं ओंखारलांगोन। बेयाव मायबा गोज्जा बिबार होगोन, गोज्जा बिबारा गोमागोन। नोंनि सिगाङावनो, मेगन सिगाङावनो नोंखौ नायखांनानै नोंनि बागै खोन्थाजोबना हरगोन। नाथाय माखासे कमन बाथ्रा दङ, बै बाथ्राखौ मानसिनो खोन्थाबानो सब जाजोबो। आंथ' होननाय सोरनिबा मोखांखौ नायनानै सोरजोंबा थानानै आं बेखौ 30ता भाषा बुंगोन, 30ता बाथ्रा बुंगोन आं बेनि लाइफनि बागै। बे 30ता भाषायाव बे आंखौ आसरित जागोन, हाय नों बुंनाया सब जाजोबदोंलै होननानै। बेफोरबायदि दा बेफोरबायदि ब्लेक मेजिकजों नायजाहैब्लाथ' न'खरा बरबाद जागोन। सोरखौबा खोन्थाहरगोन, सोरखौबा बायदिसिना बुंसिगोन। बेनिफ्राय सोरांनायनिफ्रायनो गिनाय ओइसा आंखौ बिब्दि खालामदोनो, बैसा जोंखौ बिब्दि खालामदोनो, बैसा जोंखौ मुलि फबदोनो, बिब्दिनो नोंनि दिना गिनायजोंनो न'खरा खोमसि जालांगोन ना। माखासे बेरामखौ जोङो हाग्रानि मुलिजोंबो हामो।
दा बेफोरबायदिनो गोबां कमेन्ट फैदो आं फरायनि आरो सासे गथ'नि कमेन्ट फैदो क'क्राझारनिफ्राय बेनि आथिङा सेवजोबदो हान्थुनिफ्राय गाहायसिम सेवजोबदो जाहैबाय सेम काहानि आं खोन्थानि फंबाय आं नोंखौ र' कमेन्टआ जोबोर बुरजा आं लासै लासै नायगोन आं खोन्थानि आंनि न'खराव जादोंमोन बे काहानिया हान्थुनिफ्राय आथिङा सेवजोबनानै रोदा नुजोबनाय हारा नुजोबनाय आंनि आब'नि हौवा बोरै फाहामनाय आं खोन्थानि डक्टरनियाव लांबाय बेयो मोना मोना बेन्चआव सौग्रोनानै हान्थुनि गाहायाव खुन्दायनानै बेयो मा जालांदो इनफेक्सन जानानै बे सेवलांनानै लासै लासै मोदोमखौनो कमप्लिट जाजोबलांदो आथिंनि आसिनि रोदा ओंखारलांजोबदो जाजोबलांदो हान्थुनिफ्राय टटेल डक्टरनो देखायबाय डक्टराथ' डाइरेक्ट बुंबाय केन्सार जादो दानस' जेबो राहा गैया बेनिफ्राय मा खालामबाय केन्सार जादो दानस' होनबाथ' सेसखा नंगौना नङा फैसा थाखा गैया बोरै दानस'गोन मा खालामगोन दानस'बा बेनिफ्राय मा खालामबाय गोदोनि गामि खाथियाव सासे बोराय दोङोमोन बिदिनो माइ माबि खांथिंनानै मुलि होग्रा हाग्रानि गोदोनि मानसिफोरा मिथिगौ बेनिफ्राय बे बोरायनियाव लांबाय बोराया मा मुलि होदो मिथिबायना खमसे खम 1 बोसोरनि सायाव नांदो दै बे आथिं सेवनाया हामनो थाखाय 1 इयार्स थाबायनो हायाखै मानसिया 1 इयार्सनि सायाव नांदों बेखौ फाहामनो थाखाय डक्टरनियाव दानस'वालासिनो मोननैल' मुलि होदो बोराया बै दाउबा खारै होनना बुङो जोङो गोमो गोमो फिथाइ मोनबा आथा आथा जायो जों उन्दैयाव जायोमोन दाथ' जानाय नंला दानि गथ'फोराबो मिथिया जों जायोमोन बेनि बिगुरखौ बोराया मा होनबाय दाउबा खारैनि बिगुरखौ नोंसोर दानफा दानफा दोन बबावबा बिफां मोनोब्ला बेनिफ्राय दाउबा खारैनि बिफांनि माबाखौ बिगुरखौ जों फोराननानै मा खालामनांगौ बेखौ माने अर सावनानै बेनि धुङा होनांगौ बे आथिङाव माने जोङो गन हासुं बानायनानै बेखौ बेनि आथिङाव दाउबा खारैनि माबाजों धुङा होयो बेनिफ्राय मोनसे मुलिबाव आरो दुब्लियाव आंनो नागिरोमोन बे मुलिखौ दुब्लियाव मोनसे मुलिया जाहैबाय मा बै मैखुन फिसा फिसा बारो फुटबल ग्राउन्ड थोरिबारिफोराव बेनिफ्राय बे मैखुना राननानै थायो बेखौ दाङोब्ला पाउडार जायो बोरियाथ' नागिरनो हाया मेगनबो नुवा बोरिया खोन्थाजोब्बाय आबौ ओरै बुस्थु मोनगोन बेखौ नागिर बेखौ लाना फै थोरिबारि मोसौ हैनायाव नागिर बै थुबगां जानायखौ नागिरनानै बेखौ आथिङाव होयो बोरिया बेनिफ्राय दाउबा खारै बे दाउबा खारैजों माने मानसिनि आथिङा सेवनाय लोगो लोगो दै जेव जाजोबो बेखौ सुफुं बे बुस्थुखौ होयै बे बुस्थुजों रानै थांनानै लास्टआव बिसिनि जाना थायो अब्ला नाय गोदोनि बोरायफोरा मिथिगौ नाथाय बे अजा मा होनना बुंगोन बेखौ मिथिया नाथाय गोदोनि बोरायफोरा गोबां बाथ्रा मिथिगौमोन बिदिनो सासे मानसिनि आथिं सेवनाय बेमारखौ कमप्लिट फाहामदो जोंहानि न'खराव आंनि आब'नि हौवामोन कमप्लिट फाहामदो 1.5 बोसोर नांदो दाउबा खारैनि बिगुर आरो बे बुस्थुजों जेबो गैया अब्ला नाय दा खोमसि फोथायनाय माखासे बेराम सानाय सुनायाथ' जोंनि देहायाव जोङो सेंग्रा समाव सिख्ला समाव जोबोर खस्थ' मावनाय बयक जानायनि उनाव कमप्लिट सानाय सुनाय जाहैखायो मानसिया जाहैखाथारो दिनैनि दिनाव सानाय सुनाया कमनखा जाहैखायो दा आं माखासे कमेन्टखौ फरायनोसै सोमखोर लाथ'नाय लोमजानायावनो जोंनि बर' समाजाव सासपेक्टआवनो गोबां थैबाय खोमा आं सानो बर' समाजाव बेफोरबायदि गोबां जाबाय होननानै माया दैमारिया होनदों खोमसि फोथायनाया समाजाव गाज्रि गोहोम खोख्लैयो आरो जाय मानसिया जायनि फारसे सानबाय थायो बेनि फारसेल' थाङो आरो खोमसि फोथायनायखौ जों गासिबो गारनांगौ निरन मुसाहारिया होनदों गासैबो अजाखौनो आंबो फोथाया नाथाय खायफा ओरैबायदि अजा मोजांबो दं आं फोरमान मोनबाय आंना आथिं फारसेया हान्थुनि गाहायनिफ्राय सेवजोबना नै थाम्फै बाजोबनाय मोननै आं खोन्थाबायना बे काहानिखौ नै सासे निरन मुसाहारि होननाय बोरै हामदां खोन्थाबाय बेखौ बेनिफ्राय जोंहा रिधि जि बाला दैमारिया आंखौ एदावबाय थायो माबा हाथाइ गोजोंनो प्रियंका दैमारिया मा लिरदोंनाय आदा जेम्स खोमसि फोथायनाय होनना बुंब्ला जोंनि बर'फोरनि गेजेरावसो बांसिन सोलिनायखौ नुनो मोनो एम.आर. डि. बर' बे बुहुमाव आदा रावनिबो जिउ आरो देहा सोलेरा मोजाङै मोजां थाबाय थाया थिग बिब्दिनो बै रुपहिरि दैमानि गेजेराव शिबलिंग मोननायाबो इसोरनि बायखोन्दा एबा गोजाम जानो हागौ बेखौनो सासे मानसिया खाफाल गोनांनि थाखाय इसोर बिजों एसेब्लाबो देखायना होदों मनमतिया होनदों आमिर खाननि पिके फिल्मखौ नायनो होदों मनमतिया बिरन्जय गयारि होनदों गासै बाथ्रायानो राइट आदा नोंनि बुंनाया
न' खाथियावनो खाथि नायलायनो हाखाया बहुद दं आं होनदोंना माखासे बाथ्राखौ जों ओरैनो खोन्थानो हायो नालेब बसुमतारी होनदों खोमसि फोथायनाय खस्थ' मा बुंनो दायना अजा गैयाबा बुंनो हाया नाथाय मानसिनि जिउआव दुखु सुखु सहाय नांनाया गावनि पापी साजासो सिगां जोनोमाव गाज्रि मावना फैब्ला गाज्रि फिथाइखौनो मोनखागोन दुखु सहाय नांगोन बिनि रिजाल्टआ भगवत गीतायावनो दंजोबो नंगौ भगवत गीतायाव गासैबो बाथ्रा लिरनाय दंजोबो डिसिपि लिरदो बे चित्रलिया होनदो आजिखालि जेसेबां गिदिर फरायनाय बाबो खोमसि फोथायग्रा गोजासो साधु बाबा तन्त्र मन्त्र फोथायग्रा गोजासो साइन्सनिथ' जेबो प्रेक्टिकेल नलेज गैखाया साइकोलजिफोरनि बागै जेबो गियान थाया खालि दायना माबा माबिल' गोबां बाथ्रा लिरदो बे जोबोर मोजां लिरदों हा तेनजिया खोमसि फोथायनाया मोनसे मानसिफोरानो खालामदों अजा होननाया मानसि जास्ट काला जादुसो बेयो गाज्रिसो जायखि अजायानो थाया मानो बिसोरो मोजांनिखौसो बांसिन गाज्रिखौसो मोजांनिख्रुइ गाज्रिखौसो बांसिन माबा खालामो जोबोर मोजां मोजां कमेन्ट लिरदो गोलाव गोलाव जन लिजाया बुंदो आंनि गोसोआव सोंथि सोमजिदों जायखौ होनो भगबान बे बुहुमाव साबैसे दं सोरबा होनो सासे सोरबा बुङो 33 कौटि देवता दं होनना सोरबाफोरा होनो बाथौ ख्रिस्टियान बुद्धिस्ट आरो जोबोद गोबां भगबान दं होमबा बेनि सिमाखौ दिहुननाया जोबोद गोब्राब जागोन आंनि साननाय बायदिब्ला जोबोर मोजां मोजां कमेन्ट लिरदो बेबो गोलाव अब्ला जों बेनि सायाव आरोबाव सावरायबावगोन खोमसि फोथायनायनि सायाव अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द